हेलो लोगोफोर, आशा खालामो नोंथांमोना गासैबो मोजाङै दङ। दिनै मोनसे गोदान भिडिअजों दिनै आफ्रिकान कन्टिनेन्टनि सबसे डेभेलपसिन हादोरनि बागै मिथिना लागोन। बेनि मुङानो जादों साउथ आफ्रिका। दानि आं जागायनि। साउथ आफ्रिकायाव दा गासै 6 crore पपुलेसन दङ। बे साउथ आफ्रिकाया पपुलेसननि बेलायाव वर्ल्डआव 24th पजिशनाव दङ। ओमफ्राय बे वर्ल्डनि मोनसेल' हादोर जाय हादोरा मोनथाम राजथावनि दङ। बे हादोरनि मुङानो जादों साउथ आफ्रिका। दा साउथ आफ्रिकानि केपिटेला एक्जिकिउटिभ केपिटेला प्रिट'रियायाव, जुडिशियेल केपिटेला ब्ल'एमफन्टेन आरो लेजिस्लेटिभ केपिटेला केपटाउनाव दं। नाथाय बे मोनथाम सिटिया बे हादोरनि केपिटेलबाबो नाथाय मा जहान्सबार्ग बे मोनसे सिटियासो बे हादोरनि बयनिख्रुइबो देरसिन बा डेभेलपसिन सिटि। ओमफ्राय साउथ आफ्रिकायाव जोंनि इण्डियानिफ्राय आरो इउरपनिफ्राय अनेक मानसिफोर थानाय नुनो मोनो। माने इण्डियानिफ्राय आरो इउरपनिफ्राय माने बेयाव साउथ आफ्रिकायाव अनेक मानसिफोर थाहैयो आरोना। ओमफ्राय साउथ आफ्रिकाखौ मोनसे रेनबो नेसन होननानैबो मिथिनाय जायो। मानि थाखाय? मानोना साउथ आफ्रिकायाव 11टा अफिसियेल लेंगुवेज रायलायजायो आरो बे साउथ आफ्रिकायाव बे 11टा अफिसियेल लेंगुवेज रायलायजायोब्लाबो बेयाव बिसिनियाव बांसिन जुलु लेंगुवेजखौबो बांसिन रायलायनो माने जुलु लेंगुवेजखौ 22%आनो रायलायो आरोना। ओमफ्राय साउथ आफ्रिकायाबो जोंनि इण्डियानि बादि डेम'क्रेटिक हादोर। माने जेरै जोंनि इण्डियायाव जों गभर्नमेन्टखौ बयबो पाब्लिकफोरा माने भट होनानै जेरै सेलेक्ट खालामोना सायख'यो गावबागाव गभर्नमेन्टखौ, थिग बेबायदिनो मा साउथ आफ्रिकानि पाब्लिकफ्रा माने गावसिनि सरकारखौ गावसोरनो भट होनानै सायख'नो हायो आरोना सरकारखौ। थिग बिसोरनाबो बेबायदिनो सायख'नाय जायो जेरै इण्डिया सायख'यो। ओमफ्राय वर्ल्डनि खावसे सनाखौनो मा साउथ आफ्रिकायावनो मोननाय जायोनो। माने वर्ल्डआव माने जेसेबांखिनि सना मोनो बिनि खावसेखौनो साउथ आफ्रिकायावसो मोननाय जादों। जायखौ जों नेलसन मेन्डेला होननानै मिथियो। बे नेलसन मेन्डेलाया बहुत फेमासमोन बे टाइमाव, फाइट खालामदोंमोन। बे नेलसन मेन्डेलाया ब्लेकफोरनि थाखाय फुरा फाइट खालामदोंमोन। बिसोरनि राइट्सखौ मोननो थाखाय बियो माने फुरा फाइट खालामदोंमोन। बे साउथ आफ्रिकायावनो फांसे 6000 बोसोरनि माने दंफां दं आरोना। ओमफ्राय बे दंफाङा जेरै दं बे दिनैसिमबो बेबायदिनो दंनो। ओमफ्राय बे दंफांखौ लकेलनि मानसिफ्रा खुलुमो आरोना। ओमफ्राय बे खुलुमनानै माबाफोर बियोबा बे बिनायखौ माने जाफुङो होननानै बिसोरो फोथायो। आरो साउथ आफ्रिकायानो वर्ल्डनि नम्बर 1 प्लेटिनियाम एक्सपर्ट खालामो। बेयाव माने वर्ल्डनि बे 90% प्लेटिनियामखौनो साउथ आफ्रिकायावसो मोनो होननानै मिथिनाय जायो। आरो बे साउथ आफ्रिकायावनो बुहुमनि सेकेन्ड हाइएस्ट गोजौसिन झरना बोहैनाय, बे झरना बोहैनायाबो साउथ आफ्रिकायावनो दङ। ओमफ्राय बेनि गोजौआ गासै 2800 मिटार। बे साउथ आफ्रिकायानो आफ्रिकान कन्टिनेन्टआव बयनिफ्रायबो बांसिन बेदरखौबो साप्लाइ खालामो बेयो साउथ आफ्रिकाया। आरो बे साउथ आफ्रिकायानो बे आफ्रिकान कन्टिनेन्टनि 80% इलेक्ट्रिक माने कारेन्टखौ बे साउथ आफ्रिकायानो दिरुनो आरोना। माने साउथ आफ्रिकायानो बे आफ्रिकान कन्टिनेन्टनि 80% इलेक्ट्रिकखौ माने बे साउथ आफ्रिकायानो बानायनाय जायो। बे साउथ आफ्रिकानि बे केपटाउन सिटिखौ माने बहुत नायनो मोजां बा बहुत समायना। माने बेयाव बेरायनो थाखाय अनेक जायगा दं आरो बे नायनो अनेक समायना आरो गोगोम डेभेलप सिटि होननानै बे केपटाउनखौ मिथिनाय जायो। माने बे साउथ आफ्रिकायाव बे केपटाउन सिटिया बहुत फेमास आरोना। आफ्रिकानि आं सिगाङावनो होनखादोंमोन कि बे आफ्रिकान कन्टिनेन्टनि बयनिख्रुइबो डेभेलपसिन सिटियानो जादों बे साउथ आफ्रिका। बेनि थाखायनो मा बे आफ्रिकान कन्टिनेन्टआव जेसेबांखिनि रेल खारो, बे रेलगारि ट्रेन खारनाया बे ट्रेना माने 80% नेटवर्कआनो माने बे साउथ आफ्रिकानिसो आरोना। माने आफ्रिकान कन्टिनेन्टआव जेसेबां ट्रेन खारो बेनि 80%आनो माने साउथ आफ्रिकानिसो खारनाय जायो। बे साउथ आफ्रिकाया मोनसे गोगोम समायना हादोर होननानै मिथिनाय जायो। बेनि थाखायनो मा बे साउथ आफ्रिकायावबो गासै 9टा वर्ल्ड हेरिटेज साइट दं। आरो बेनिनो जेरै रबिन आइलेण्ड, फ्ल'रिस्टिक रिजन, ड्राकेनबेक बार्ग बेफोरबायदि माने बेफोर गासिबो वर्ल्ड हेरिटेज साइट। आरो बेनिनो मा रबिन आइलेण्डआ माने बेयाव नावजोंसो थांनाय जायो। ओमफ्राय बे रबिन आइलेण्डआवनो बे नेलसन मेन्डेलाया जिउनि 27 बोसोरखौ थांना थादों होननानै मिथिनाय जायो। ओमफ्राय आरो बे साउथ आफ्रिकायावनो बुहुमनि फार्स्ट हार्ट ट्रेन्सप्लान्टआ माने बे साउथ आफ्रिकायावनो खालामजादोंमोन। आरो बुहुमनि बयनिख्रुइबो समायनासिन बा साबसिन ट्रेना अहाय खारो होनदों, बे ट्रेनाबो मा साउथ आफ्रिकायावनो दङ। माने बे ट्रेना ओरैबायदि नायनो मोजां, माने नायनायावनो आरो गाखोनो बहुत समायना आरो मोजां आरोना बे ट्रेना। बेनि थाखायनो बेखौ बुहुमावनो बयनिफ्रायबो साबसिन बा समायनासिन ट्रेन होननानै मिथिनाय जायो। आरो बे साउथ आफ्रिकानि दै सेराव दिनैसिम 2000टानिबो बारा जाहाज दं। आरो बे जाहाजा गासिबो 500 बोसोर बैसोनिबो बारा गोजाम आरोना बे जाहाजफ्रा। बे साउथ आफ्रिका हादोरखौ बहुत समायना होनना मिथिनाय जायो। मानोना बेयाव दैबो दङ बेरायनो थाखाय, हाजोबो दङ आरो बेनि वेदारखौबो बहुत मोजां होननानै मिथिनाय जायो। ओमफ्राय साउथ आफ्रिकायाबो जेरै जोंनि इण्डिया बायदि माने जायहा दंजायो माने जायफ्रा जा धोनि बेफोर गोग्गोम माहाजोन। ओमफ्राय जायफ्रा गैजाया बेफोरो बहुत गरिब आरो। बे साउथ आफ्रिकानि क्रिकेट प्लेयारखौनो वर्ल्डनि मिस्टार 360 होनना मिथिनाय जायो। आरो बे साउथ आफ्रिकायावनो
माने 2003 आव बे साउथ आफ्रिकाया वर्ल्ड कप क्रिकेटनि वर्ल्ड कपखौ देरहानो हादोंमोन आरो बे 2010 आव जाय फिफा वर्ल्ड कप बे फिफा वर्ल्ड कपखौ 2010 आव माने साउथ आफ्रिकाया हस्ट खालामदोंमोन। बे राग्बिया माने साउथ आफ्रिकानि नेशनेल गेम। आसा खालामो नोंथांमोना आंनि भिडिअखौ नायनानै एसेबाबो मोजां मोनदोंबा आंनि भिडिअखौ लाइक खालामगोन, शेयार खालामगोन, साबस्क्राइब खालामगोन। गोजोन्थों। थेंक इउ।